आउनु भयो जों दाबो जोंनो थगायना फैगोनखाय चिनि पाब्लिकनो थगायना फैगोनखाय जों जे उल्टा जनजाति मोर्चा नेतारनो थगायना हायसि पाब्लिक र आमु मा बुजिनाय गाय ताबो जुदि नर्न रांरिका अमौरिका समौरिका हिने नर्न अक लगी सानबेगा जनजाति मोर्चा मिसिलो थांने हिने लगी थांने लगी सानबेगांखाय आब्रगे नर बदिके साकातिना साइदेमान नर्न आबो साइक्रांना हायसि नर्न तुमजे लगी सानबेगा मिटिं थाना बगै आब्रगे साजिदे दिने आनि पाराव लामा बुजाक दङ आं पारा नखरमाय सारि सुजाको नन्दर तबे जोबर जुर खाइमासे नायबा आतिके सारे किन्तु बुआ महाराज मिटिंगे जों मा थानाय ताके जों जेसे थानजों महाराज लगिरवा आसर बोबाग्रा फानमान तुमजे दन जनजाति मोर्चा न लगी सानबेगा खोना मिसिल हिमदि बासै दारा बाइ काका काकिन छागाय नर सासिदे हाइन कासले दसे त साकाति बै मिया बल फिल्टन केंकले देरा बै नंगसि बुजाय माने सारि सुजाको हाइन मा सानैब्ले त बाहागेन नों जे जों थगायगे जों नन थगायनाय दा हाइनब्ले किन्तु अ रांग्रि खाय नर ताफियबदे आप नंनि रांसि खबरदार आ रांगा मागन ताफिरबदे आ रांगा नाहायजादे नाहायजाबा परे मानखाय तेबसि फायदि सारि हायसि अब नंनि रांसि दिनै जों जेरेगन रां हाबि मायं तंमनि हा लामानि रां हाबि मायं तंमनि ब्रिदबाता रां हाबिं तंमनि उ नंनि रां हाबिं तंमनि बेतिनि राबर बागान जालनि रां हाबि तंमनि अब बेबेग नं रांसे आ रां माय नरनो पाइमाया आ रां नं रांसे नाहायजादे किन्तु चामा परे लगी के जों बिजेपि रि माया आपदिके लगी सानबेगे नरो आपदे साकाति तनसिता दिनै अम दिनै मिसिं थानाय जनजाति मोर्चा लगी सानबेगांगे साजिरे दिनै आनि बोसारन कक सोंना दङ उ सामैनि बुजन उ अमुक समनि जाद्रा बासा काले दंसै हायसि हायना बाखायनायब्ले किन्तु जों बुजिनांनाय दिनै बोबागान मिसिं दोन जों बुसखांगो दिनै मानताय सकते जे अधिकार जों माना थांनि दङ जों 2028 ते 2 बोसोर जों खालगै मानासिने ते 2 बोसोर दिनै बोबागान जों चिफ मिनिस्टार सिट आसग्रिवै दिनै दफान अधिकार जों दागि जों इमप्लिमेन्ट खालायनो नांनाय